बर' हारिनि मुंदांखा थुनफावथायगिरि, बर' राव थुनलाइ हारिमु बिथिङाव गोख्रों बिहोमा होलांनाय गेदेमा बिथां कमल कुमार ब्रह्मनि मैया 4 एप्रिलाव 18थि थैनाय सानमोन। जों बयबो बिथांनि बागै एसे एनैब्लाबो मिथियै जानो हायै रावबो गैया। जेब्ला फरायसालिमायाव फरायबाय दंमोन, बिथांनि सोरजिफोरखौनो जों बयबो फरायनानै लिरनानै देरबोबाय। बे भिडिअनि गेजेरजों दिनै जों बिथांनि जिउनि बागै एसे मिथिना लानो नाजागोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। कमल कुमार ब्रह्म बिथाङा 1929 इं मायथाइयाव क'क्राझारनि थावलिगुरि गामियाव जोनोम मोन्दोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मदाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा रुपेश्वरी ब्रह्ममोन। बिथाङा 1991 निफ्राय 1993 मायथाइसिम बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबानबो रुजुनदोंमोन। बिथाङा बर'नि गेजेराव गिबिसिन रावखान्थिगिरिमोन। फारियै 1968 मायथाइयाव गिबि रावखान्थि आरो 1972 इं मायथाइयाव गोनां रावखान्थि मुंनि गांनै रावखान्थि बिजाब सुजुदोंमोन। थिग बेबादिनो बिथाङा गोदान फैसालि, राजा इरागदाव, हरबादि खोमसि, अरननि हांमा, दायना, मिमांनि सिमां बायदि सल', थुनफावथाय गोबां सोरजिलांदोंमोन आरो। 1991 इं मायथाइयाव आसाम सरकारनिफ्राय थुनलाइयारि पेन्सन मोननो हादोंमोन। बिथां गेदेमाया 2006 इं मायथाइनि 4 एप्रिल खालि रुंसारि जालाङो। बिथाङा बर' हारियाव होलांनाय गोबांथार सोरजि एबा बिहोमाफोरनि थाखायबो दिनै बर'नि थुनलाइया आगानसे सिगां दावगालांनो हादों। बर' हारिया बिथांबादि सासे गेदेमा सुबुंखौ अरायबो गोसोखांनांगोन। जों बयबो मिथिलायगौ दा बिथांनि मुङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव जाय फरायसाफोरा टप 10 मासे आवग्रिनो हायो, बैफोरबायदि फरायसानो बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मुङै 2006 इं मायथाइनिफ्रायनो दिनैसिम होबोगासिनो दं आरो फरायसाफोरनो। फ्रेन्ड्स, दा आङो गेदेमा कमल कुमार ब्रह्म बिथांनि जिउनि खायसे सुंद' सिनायथिखौ लानानै फैनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों नाजादों। जुदि बे भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। लोगोसेनो चेनेलाव जुदि गोदानब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।